BPF नि लिंथुमनायाव अर्थात मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थांबाय। बे जयनिं हाबाफारियाव BJP आरो UPL नि गासै 30निबो बारा सा 30निबो बारा बिथां दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा दिनै BPF दोलोनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै दिनै BPF दोलोआव जगदान जाफैदों। बिथांमोनखौ जोङो BPF दोलोआव गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय। बिसायख'थिनि थाखाय माबायदि साखा फारा जादों? सालबारि समष्टि हिसाबै बिसायख'थि बुङोब्ला जोंजों जुजिनो हानाय अर्थात BPF जों जुजिनो हानाय रावबो गैया आरोखि। मानो होनना बुङोब्ला थांनाय इलेक्सनफोरनि रिजाल्टखौ जों नायोब्ला 2020 आव बिटिआर एग्रिमेन्टनि मोनसे बिराद थौमोन। बै समावबो जोङो सालबारि समष्टियाव BPF आ देरहासार जादों आरो बिनि अनगायैबो थांनाय 2024 नि जितु MP इलेक्शन बे MP इलेक्शनाव जोङो सालबारि समष्टिनि रिजाल्टखौ नायोब्ला जों BPF आ हारसिङैनो गोबां भट अर्थात बिसोरनि बांसिन भट लानानै जोङो सालबारि समष्टियाव देरहासार जादों आरो। दा बे लेखाखौ नायोब्ला नैबे फैबाय थानाय सालबारि समष्टिया सेप्तेम्बराव जानो गोनां जितु बिसायख'थि बे बिसायख'थियाव 30,000निख्रुइबो बांसिन भट लानानै जोङो सालबारि समष्टियाव BPF आ देरहासार जागोन। बियो 100% रोखा आरोखि। UPL नि फोसावनायखौथ' आं थोंजोङै बुंनो हाला। आंबो नुदों थांनाय मोनायाव बिथांमोना सा 18 अर्थात 18टा समष्टिनि बिजाथिफोरखौ फारिलाइखौ बिथांमोना फोसावदों। खिन्थु बिथांमोना माब्ला फोसावगोन बेखौ जों मिथिया। खिन्थु आं नुनायाव बिथांमोनाबो केन्डिडेट सायख'नायाव गोबां बेले-बेजे जादों आरोखि। जायनि जाहोनाव बिथांमोनाबो दिनै गासिबो केन्डिडेटखौ बिथांमोना डिक्लेयार होनो हायाखै। जेराव दानि CM चिफ प्रमद बर' बिथाङा गावनि नामखौनो बे डिक्लेयाराव फार्स्ट पेज डिक्लेयाराव होनो हायाखै आरो। होमबा नायदो बिथांमोना बबेयाव गेलेगोन बबेयाव गेलेया दासिमबो खुनु डिसिसनखौ लानो हायाखै।